खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी रैखाथिनि फाइकि ट्रफी खुंगा बाथि गामियारि जोलुर बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो सालाकाथि एनटिपिसिनि हेफाजाबाव थांनाय 8 अक्ट'बरनिफ्राय जानानै दिनै क'क्राझार जिल्ला सालाकाथि दखरानि सिङाव थानाय जलफाइगुरि गामिनि अलंबार क्लाबनि गेलेग्रा फोथाराव जोबथा फाइनाल रैखाथिनि फाइकि ट्रफी खुंगा बाथि गामियारि जोलुर बादायलायनाया गाजा गोमजायै जोबनानै थाङो। बे जोबथा जोलुर बादायलायनायाव खान्थालगुरि बारलां आफाद आरो साउथ बारगरनि रिंखां क्लाबनि गेजेराव बादायलायनाया जायो आरो खान्थालगुरि बारलां आफादा देरहासार जानो हायो। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी, सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दनेर नार्जारी आरो सालाकाथि दखरा एबसुनि बिबानगिरिफोर लोगोसे सालाकाथि ओनसोलनि रायजो राजाफोर आरो लाइमोनफोरा बाहागो लायो। दिनै सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेयो बाथि खेबनि थाखाय रैखाथिनि फाइकि जे ट्रफि जायो बाहाय फुटबलनि बादायलायनाय गामियारि क्लाबजों लोगोसे दा बेयो फाइनाल दिनै जोबथा गेलेनायमोन आरो बेवहाय नोंथांमोना नुबाय जोङो मिथिबाय जे बेवहाय खान्थालगुरि बारलां क्लाब होननाया बिथांमोना चेम्पियन जाबाय आरो बेबादिनो मोनसे हान्जाया बिथांमोना रानार्स आप जाबाय। दा दिनै जोङो बेवहाय सानै मुंख्लं जाय बिथांमोना फाइकि महरै रैखाथिनि थाखाय नाजानायाव बिथांमोना मुंख्लं जादोंमोन। रेल जि ट्रेनावहाय रेल हान्थिनायाव जोंनि बिनानावमोनखौ जाय सुथुरफ्रा जिनाहारि खालामनो नाजानायाव बिथांमोना रैखाथि होनो नाजानायाव राजु आरो जाय रमेन मोसाहारि आरो राजु बसुमतारी बिथांमोना सानै मुंख्लं जानांदोंमोन। दा बिनि थाखाय दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननि मान दिनै सालाकाथि दखरा एबसुआ जेबादि होबोदों आरो जों बर' हारिनि थाखाय जों गासै मुंख्लंनि मानाव बेबायदि माखासे नेरसोनथि गोनां आरो गोसोखांथि माखासे बेबायदि फालिलांनायजों जोङो बिथांमोनखौ मान होलांनांगौ आरो बेजों जोंनि इयुन जोलैखौ गेलेनायाव साखाफारा खालामनाय, सांग्रांथि खालामनाय, समाजाव बयबो गेलेनायजों लोगोसे मोजां गियान सोरजिनायाव आरो बेबायदिनो गुबुन गुबुन समाजावहाय देहाजों लोगोसे बायदिसिना दिनै फेग्रा मुवा ड्राग्स जौ जुवा बेखौ लाइमोनफोरनिफ्राय गोजानाव दोननो थाखायबो गेलेनाया मोनसे राहा आरो बेजों जोङो मिजिंथियो जे दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रोखोमनि बैसोनि खेला जोङो होयो, आन्डार 13नि जोङो होयो, बेजों लोगोसे गुबुन गुबुन चेम्पियनशिप मुंख्लंफोरनि मुङै दं, बड'फानि मुङै दं। दा बेबायदि जोङो माहारि दानायनि आरो गनायथियारि सिनायथिजों साफ्रोम गेलेगिरिजों लोगोसे जों हारिया गनायथि मोननांगौ, सिनायथि मोननांगौ आरो बे साफ्रोम मुंख्लंनि जे हारिखौ रैखाथि होलांनो नाजानायनि बिथांमोननि सिमां आरो बेखौनो जोङो बयबो दिनैनि समाव हारि दाफ्रामनायनि मोनसे बाहागो हिसाबै गेलेनायखौ लांनांगौ। फुटबलजों लोगोसे काबादि आरो बायदि बायदि बाहाय हिन्जावसा हौवासा बयखौबो थुलुंगा होनो थाखाय आरो बयबो इयुन जोलैखौ जाहाथे मोजां लामायाव बेजों जोङो दैदेनलांनो हायो बे मोनसे थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा अराय जोङो बे दखरानि बानजायनाय आरो गुबुन गुबुन गेलेनाय बानजायनायखौ जों मदद खालामो। रैखाथिनि फाइकि ट्रफि 2025 बियो बाथि खेब गामियारि जोलुर बादायनाय बियो मोजाङैनो मोजां खुंफुं जाबाय। दिनै दाख्लै थांनाय 8 अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनैहाय 12 अक्ट'बराव दिनै फाइनाल मेट्स जानानै थांबाय। बेवहाय बार'गर रिंखां क्लाब भार्सेस खान्थालगुरि बारलां आफादनि गेजेराव आरो बेवहाय खान्थालगुरि बारलां आफादा 2 गलाव आवगायनानै दिनैहाय बिथांमोना देग्लायनि रैखाथिनि फाइकि ट्रफि 2025नि चेम्पियनशिप ट्रफिखौ दिखोनो हानाय जाबाय। जाय बिथांमोननि मुङाव खुंनाय जादों बे ट्रफिखौ बिथांमोननि कन्ट्रिबिउसन बा बिहोमा जाय बिथांमोननि मुङाव खुंनाय जायो बियो स्पेसियेलि रैखाथिनि फाइकि ट्रफिया मोनसे बिथांमोननि टाइटेल जायखौनाखि जों बिमुं होननानै बुंनाय जायो। बियो स्पेसियेलि सालाकाथि दखरानि थाखाय मोनसे हिस्ट्रि। 2005 मायथाइयाव जाय जोंनि आइजो माहारि बर' माहारिनि आइजोफोरखौ रैखाथि होनो थांनायाव सुथुरनिफ्राय बिथांमोना रेल गारियावहाय सालाकाथि स्टेशनावहाय इनायै गावथार जायो। बे जाहैबाय सालाकाथिनिफ्राय स्पेसियेलि रमेन मुसाहारि आरो राजु बसुमतारी
आरो बिदिनो दंबावोमोन गसाइगावनि, अब्लाबो जोंनि दखरायाव जिथु सानै बिथांमोना मुंख्लं जादों, दा बिथांमोनखौ जोङो दिनैनि थासारियावबो जोंनि लाइमोनफोरखौ आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोननि जिथु कन्ट्रिबिउसन, बिथांमोननि जिथु सुप्रिम सेक्रिफाइस, बेखौ जों अराय गोथाङै लाखिनो थाखाय बे मोनसे थांखिजों जोङो रैखाथिनि फायखि ट्रफिखौ होबोबाय थानाय जादों। आरो बेवहाय मोनसे बाथ्राया बेनो बेरखांदों जे आथिखालनि मुगायाव जों नुबाय जोंनि लाइमोनफ्रा बांसिनै मबाइलनि गेमाव गफबना थायो आरो थासारिया दायो फुजा मेला बायदिसिना बहाबा मेला गेलेनानै थायो, गोदोसोना थायो। नाथाय आरो मोनसे पिरियड जोङो मोनदांबोबाय जेरावनाखि बे फुटबल खेलाखौ हांसो दाउ फारौफोर बायदिनि, अमाफोर बायदिनि खेलाजोंनो माने बेखौ मोनसे जिथु बिनि खेलानि मोनसे नितिखौ सिमफायनानै गुबुन मोनसे गाज्रि ट्रेन्डजों थांनायखौ जों नुबाय। दा बेखौ लानानै जोङो एबसुआ, दुलाराय बर' फरायसा आफादा बा दखर आफादफोरा सिन्था खालामनानैहाय जे लाइमोनफोरखौ जों राइट ट्रेडआव लाबोनांगौनि थाखाय जोङो नैबेफोरबायदि मोनसे हाबाफारिखौ जों लाबोबाय थानाय जादों, जायनि थाखाय जोंनि गामिफोरनि मोनफ्रोम फोथाराव नैबे खेलायाव बादायनो थाखाय बयबो लाइमोनफ्रा रेडि जाना थायो। आरो बेबायदिनो जोङो जोंनि लाइमोनफोरनि गोग्गो देहा लाखिनायजों लोगोसे माखासे जिथु गेलेनाय बिथिङाव गावबा गाव प्रफेसनेल गेलेगिरि जानो हानायखौबो जों मोनदांदों। आरो बेनो मोनसे जे जोङो जेरावनाखि मोनसे मबाइलनि गेमजों गफबना थानाय बा बहाबा आलादिङा थानायनिख्रुइ जोङो गोबां लाइमोनफोरखौ बे खेलानि गेजेरजों जोङो बिथांमोननि राइट ट्रेडखौ लाबोनो हादों होनना जोङो आसा फारियो। गासै मोनबेसे टिम? देग्लायो गासैहाय मोन 25था गामिफ्रा बेवहाय बाहागो लानाय जादों। सिगां समफ्राव एसे माने बांसिनै लाबावदोंमोन, जोङो नायबाय माखासे गामिफ्रा आरो बेवहाय माखासे जों कन्डिसन खालामना होनाय जादों। जिहेतु बेवहाय जोङो इन्टार भिलेज बुंनायखाय गामिफोरनि गासै लाइमोनफ्रानो बेवहाय जोथारनांगौ मोनसे मेन्डेटरि। आरो बेवहाय स्पेसियेलि जोङो 3सिमल' माने बाहेरानि बा जायखिजायानिफ्राय प्लेयार लानो हानाय बेखौ खालामनाय जादों। बाखिखिनि गावबागाव माने गामिजोंनो बेखौ गेलेथारनांगौ आरो बेनिफ्राय 3सिम जायखौखि प्लेयार हायार खालामनो हाया मानो बिथांमोना हागोन। आरो बेखौ एकमात्र मोनसे स्किल एक्सचेन्जनि थाखाय जों खालामनाय जादों। बाखि नङाब्ला जोङो मा ट्रेन्ड नुबोदोंमोन जे बेवहाय खेलाखौ गेलेयोब्ला नामा आलादा नाथाय प्लेयारफ्रा आलादा, बेफोरबायदि जायोखाय जोङो बेखौ मोनसे गामिनि गथ'फ्रानो बा गामिनि लाइमोनफ्रानो गामिनि नामजों बेवहाय जयनिं खालामनाय लोगो लोगो बेवहाय गामिनि लाइमोनफ्रा गेलेनो स्कपखौ मोनथारनांगौ। आरो बेवहाय माने स्किल एक्सचेन्जनि थाखाय जास्ट जोङो 3सिम बेबायदि हायरिं एलाउ खालामनाय जादों। जासिगोन।